Basunafra ni moनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सय मासेयावसो फरायनाय मरलास जाबाय दामुगै इनफाय ब्लगफोरा जोबोद साइ खालामजाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जिहेतु मैया जिहेतु सिगांनि ब्लगसआव आं एसे हिन होखाबाय दुना सिबा आं न'सो सिबनो नागिरदों yes जायखारनोसै नालाय हाखा पारा खामानि मावनाय समय जालायबाय जोंहा मानो होनबा थांनाय समावनो हाखा पारा खालामलाङाबाथाय फैनानै बे जाब्रायानो जाब्रा अबा थाङोबा अबा फैयोबा आरोना थ' बेफोरखौनो मावनोसै ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोनजों आं मा शेयार खालामनो हायो ओमफ्राय जोबोद साइ खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान बनायनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना नैबे सानै सुबुंखौबो फुजिग्रोबाय आङो बाबा माथो नों सिराखौ जाखाङाखैलाय जाग्रोदो आया जाग्रोदो जाखांनानै सो साइकेलफ्रा दे जाग्रो आहाबो नै गोदि मोदि ओंख्रि थानायफोरखौ सुस्रांजोब्बाय जायखारनोसै माने गाइखेराबो एसे दङ नै सोनानै लांसै मैया बेलासियाव लोंगासिनो नोंसोरो नङाबा जोबगौमोन बियो दै दे जादो बै सनाफोर जगाबो आंना न'आवसो थांगोन आरोना न'आवसो लांगोन नालाय आङो ओमफ्राय जाहाथे फैनानै प्रेसार गोलैया नै बेफोरनो आरोना एलु एला एसे सावस्रांहोजोब्बाय आं दाखोर दाला आयै ओइ गाज्रि जानाय नङा बे कयेकथा दावदै दङमोन फाला नांला जायगायानो गैला माने बजाय जाजोब्बाय गारि टेकियाबो बजाय आरो उपरसे बेगाबो बजाय भगबान आरो नै सासे सुबुङा मा लाबोखौ नायदो बोरो बेनि गावनि लाबोनाय गेलेग्रा दाख्लै लाबोनाय गेलेग्रा बजाय मारै लागोन सोनोबो होबा अबेबा दा बिमाया गारि खिथुआव खाबथालाबायनानै लांनांसिगोन उफाय गैया र' आंबो नै बांगाल बुरि बायदिनो दंथ'यो आरोना साथाम सुबुङा ओंखारबाय नायदो थफ्लाया मा सोखो मा लाखो बोरो नानि बोरो हाबिबि दुबाया बख'बाय माथो खर'आव जि लानाया बोरो हाबाब दे लायासै नायदो रिदिं आं दा बेखौ आलायगोन बाबा हा नैबेहाय गस्लाखौ सौहैसै सुनायफोर लासै थांसै आरोना माम्बार बारग' एसे आवगायबोबाय आङो माबा मा होनो नाराबारि मोनलायसै आरोना ओमफ्राय आङो गाइखेर हैग्राखौ लोगो मोनखाबाय गाइखेर लाबाय पनिरबो लाबाय ओमफ्राय बारग'थारासै मेथाइ आयौ मा बुस्थु केकखौ आं जाबाय आरो जाबायनो खायाथ'ले माला जाखो नोंबो जाखांबाय ओइनि पेकेटआ गारबायनो थ' न'निफ्राय जेने थेने फैबाय माथो खालामदो उखैबायानो जाहैबायबा गोलाव लामा हान्थिनांगौ जाथोंसै जादो दे थारदों दखान फिसायावनो हाबनानै सिरि जादो क'क्राझारावथ' फैसायानो गैया एबारना फैनानै जोंनि बांला होननायावसो दंना गैया बेहायबो एसे नायनोसै आं गावस्रासो सिथोङो सिथा अनाखाना बेसो मोनफैबाय आरोना नङाबा खरस जानोनो गैलामोन 200 ना 300ल'सोमोन आरोना हाकार जालायसिगौमोन गामियाव जेरावबोथ' नोङो मबाइलजों QR क'ड जाजोबा ना आरो आंना नेटवर्क मोननाय नङा दा गामियाव थांबाथाय थ' जाबाय रौना हैफिनसै एबार लाखिदो गैला बांलानिफ्राय सिदा लालियापारा मोजांथार हाय फाइनालि सौफैबाय ओमफ्राय इन्डिया गेटआ जिख्लाबसेल' खेवनाय नालाय नै माला आंनो हाबलायलायला आरोना ओंखायनो एकदम एक्सट्रा सोहैग्रोनांसिगौ थांदो नुदों लामा ससेनिफ्राय जबरदस्ति गावनि गेलेग्राखौ लानो थगायदोंमोन आंबो उन्दुराव दंमोन नालाय गथारासै आरो नै आगैया मानो गाबदों नै आगैनि सिथिया मानो गाबदों आयदै हाबाब ससमा लालायलायनाय बे माथो बजाय ओमफ्राय आयौ मालाय नै ट्रेक्टर खोबनो बानायनायाबो खावख्लाबसेल' थाखि थुखिनो अखा हाबानो फोलाब लेजेरजोबगोन जारलासै बानायगिरिफोरजोंबो हरे कृष्ण मा खालामनो गोदि मोदि मा दं लानानै फैनांगौ जायो उनावहाय खाबुलिबो सोमखादों आंहा जानो होननानै ओमफ्राय नै गाइखेर गोदि मैयानि हे प्रभु टुम टेनाव हालोदा आंना ओइ मानि मबाइलजों मिनि हर एसे टावारानो गैया नै मानावबो आंहाथ' आरो बिदिखौनो नुवा हा नों थाबासोमोन लायो आंहाबो फोसाबग्रा आराम मोनबायमोन बेफोरखौ दांनाङामोन
आं आथिं आखाइ सुनानै फैगौ माने मामबार मालाय लामस्राङोमोन बुस्राङोमोन दा माथो होनबावनो गैलाबा हाय बेखौसो गाननानै दंमोन नोङो माथो गाननांगौ जाखो गैयामोनबालाय फट' बायदि नुहुरलायदों जारलासो र' आं फोसाबनोसै नै एकदम माइरं दैरं माबा बिदिनो दं गासिबो फोसाबस्रांग्रोनोसै आङो हरे कृष्ण नोंखौ जादो दे नोङो बिदिखौ जादो बिजौखौ ए राम सौफैस्लाब माने बिखुनजो बिमा फुदुंनाय सा आरो आं लाफानाय गाइखेर आरोना फुरा 9 दिननि उनाव दिनै गाइखेरनि सा ओमफ्राय बाहेरा बुस्थु जाबाय आङो दहायबो परथा गांसे जाबोदों साननैसो ब्रेक लानोसै सुनाफोर नो टेनसनसै आरोना बेनिफ्राय लासैनो सुरु खालामलांफिनसै माने गामियाव थाबाय थानाय बारला जायो ओमफ्राय फुटखरे गामियाव फैयो नालाय माबा आलदा सोलायनाय गोसोखौ होसोफैनाय बिदि जायो आरोना आंना माने जानांगौ लोंनांगौ मावनांगौ दानांगौ बिदि जायो आरोना माने दाइथिंना साइथिं मार गुलि जायो जिखियानो जादोला नायनोसै साननै टारगेट लाबाय आङो ब्रेक लानो थाखाय बेनिफ्राय सुरु खालामफिनसै दा सुनाफोर आं लाबोनाय पनिरखौ आङो संनोसै आरोना माया लावजों आलु टमेट' होनानै लाब्रा संखाबाय माने दिनै मिरामिस नालाय ओमफ्राय आं ओंखायनो बेदर लाबोयाखै आरोना पनिरखौनो लाबोदों दा पनिरखौनो लागावनोसै आं जेरै सङो काबुलि बुट आलु गरनैसो थिंख्लां गारनानैहाय लाब्रा खालामसै आरो पनिरखौबो संनोसै जों बिमाया नारा नाथार खामानि नै एसे जाब्रा जुब्राबो दंलायलाङो जों लाबोनाय प्लास्टिक आरो ओरैबो नै गारहां माहां ओमफ्राय फिसालाया मालाबानो फख्रियाव दुगैहैबाय बिदा खेरदों आइ बाबा ओइ फैनो नामा नोङो ओजों बिब' कबितामोननि अमा फुथारनाय बेबु सुनायनो गैला मैया दाख्लै सेस गैला आरो ओइ लोंनोबो लांफा नै जग गोदान लांफै लोंनोबो लानानै फै नोङो जि बादा होबाय आं दिनैल' प्लिज खेमसेल' बेखौनो सिमां नुबाय थानाय नै बिदा किरनजों गावजों मा होनबावनो नायसै दैयाबो गाहाय जाथारबाय ओइ नै नाहर सियाराव गाखोनानै सियाराव गाखोनानै नाहर खोनाहैदों नों गाबज्रिनायखौ ओंखामखौबो जादो मा बेलायथो बिराद गाज्रि ओंखामखौबो एसे जादो मा जाबाय माने रायजोफ्रा आंबो एसे लुसुनानै जानोसै जाबाय नोंथां बाबा बिदि दुगैहैनांला दे दुगैहैनांला बिदि माजोंसो जागोन होमबालाय मा लाब जाखो आं गाबोननिफ्राय होला नोंनो गाइखेरजों ओंखाम गोदाव सोराव नै ओमफ्राय लाव पनिर दे जादो दे एकदम खेमसेनो मा जि दं दाख्लैफोर बज्रांनानै खनफिननानै गालांनाय लेथेर फेथेर सुस्रांजोबनानैसो गाननानै फैनाय बेफोरखौ सुस्रांजोबनानैसो स्र' दुगैनानैसो बेगनि बुस्थुफोरखौ एसे सेटिं खालामस्रांनानैसो बुस्रा एकदमबारे दासो ओंखाम जानोसै आरोना आङो ओरै बिसिनाखौबो बजबनानै लाग'नो हाबाय नो टेनसनसै ओमफ्राय दुंहावहाव बार स्रो बोरैबा बार लागासिनो दं आरोना सुनाफोर खालाव कासाव फागुन आरोना आं ओंखाम जानानै लानोसै आरोना एबार ओमफ्राय नै इदि आरोना सुनाफोर नै जोंना हाया गावब्रा जानो हमहांबाय दैफ्रा माने रानसाव खुनसाव जाहांबाय आरोना बोथोराबो ओमफ्राय दिनै बारा एसे खम जाहैदों दाथ' जेनेबा जेरावबो गुफुं गुफाया बाराखा थेवबो जोंनाव बेयाव एसे बोरैबा बारा जायो आरोना ओमफ्य थाइजौफ्राबो नै एबार बिराद बिबारा बुरजाथार थांनाय बोसोरावथ' थाइजौ होननायानो सिन्दाब बुन्दाब गैयामोन होनना बुंजायो बुहुद खममोन माने मुलिनि आन्थाल'मोन नङा होमबा आसार बानायनायाखै एबार मोजाङै मोजां थाहैबा गोगोम आसार बानायनांगौ आहा ओंखायनो आंना बयामफ्रानो खालि गोजा ना थाइजौ आसार बानायनो मोनिया बिराद गुफुं गुफा जाजोबथारबाय ओमफ्राय आंना बेमारा बेबायदि खालाव खासाव बोथोरजों जाबजों न'आव फैजेनबाथाय माने बिथांखौसो आं माने नुसि बिराद गोसोखाङो आरोना बिथां फैबानो ज' फैनाय ओमफ्राय दाख्लै साननैसोआथ' एसे थाब ज' फैबाय थानो मोन्दोंमोन ना ओंखायनो एसे बांसिन गोसोखांदों आरोना आङो एबार फागुन बोथोरजों जाबजों ओमफ्राय आङो लादामिया ओरै गेलेगासिनो दं आरोना गेले ओरै टिभि नायगासिनो दङ थाग चेनेलाबो नैबे मोनसेल' दोननाय जादों आरोना माबायाव कार्टुनाहाय ओमफ्राय बाखि आं दानजोबखादों जा दाम लायोना बिबैलाय बहा कार्टुन नायनो ओंखायनो कार्टुन चेनेलखौ दानजोबखायो आं ओमफ्राय जों फैबाथाय बबेबा एक्टिभ खालामोमोन आरोना आगोलाव बाबु नायबा
दा नैबेहा बारा दाबिनो रोंथ'वाखै बेखौ नांगौ होननानैहाय बेखौनो मोजां मोनखायो नालाय ओंखायनो एकदम नै गावनि गेलेग्रा लाबोनाय माखायाबो लेथेर फेथेर गेलेनानै नायगासिनो दं आरोना ओमफ्राय आं लाबायबो नै दहाय सिंग्रा जानायखाय ओंखामानो बारा उखैयाखै आरो दासान्दि एसे खम अयभास खालामदोंमोन नालाय बोरैबा सिंग्राखौ जाब्रेनानै उखैयाखै मोनगासिनो दङ ओंखामखौ एसे लाबाय ओमफ्राय नै ओंख्रिया बेनो आरोना जानोसै थाइबें दंमोन बाबाय आङो जादोंबो बाबाय ओमफ्राय हानोबो बाबाय आरोना 2टा बारलायलायबाय समया ओमफ्राय दै जग गोदान लाबोफानायावबो स्राय सोबाय नै मोनसेया माने गावबाय नालाय ओंखायनो लाबोफादों आङो ओमफ्राय गुसु सोबाय आरो इयाव ओमफ्राय माया नैबेहाय गुदुंनि सुनाय दाबो गुदुंनि सुनायखौ लोङो नालाय एखे जाबाय आरो कालारा आलदा जाबाय दामासो बेसेबां लादों ओमफ्राय नैबे मा बायनायमोन ओमफ्राय आं बायनायाव नैबेखौ 190 थाखा लाबाय आरोना गोदाव सोरावनो 200 बिबाय थाथारदोंमोन बिखौबो लिरनायाबा ओमफ्राय 225 नालाय नै खमायखादों बारा बुंखायाखै होनलायबाय दाना माथो होनना बुंबावनो आंबो नारानानैसो जाबजों बार्गेनिं खालामबाय थानो समाय गैला बाददे होननानै 190 थाखा लाबाय आरोना बारासो जाखोना खमसो जाखो नायबादा समायना नुलायबाय आरो गोदान नालाय नैबेहाय बेस्रा बिबारानो एसे खारजोब्बाय नै मिनिनानै थैगोन आरोना उखैयाखै साननानै बे एसेल' लाबायना दाना ओमफ्राय जाबानो हाबगोन आरोना जायै गोथाव मोनलांबाय लावाबो जा गोथाव मिलौलायनाय आरोना आरो ओरै पनिर ओंख्रियाथ' आरो हिटखा जेखियानो जादोला जाबाय सुनाफोर लाबावासै आङो बेखिनिखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय माने मैया फरिखा जोब्बाय मैया नङा दाखालि फरिखा जोब्बाय 6 थारिखआवहाय ओमफ्राय दाख्लैनि बेलासियावनो जि जोम सुस्रांबाय मैया रानस्रांबाय मैया बेलासियाव एसे बाजार खालामबाय क'क्राझाराव ओमफ्राय दिनै उरायनानै फैबाय आरोना फरिखा जोबनायनि सानसे उनावहाय मालासिम बन्द' मोनो थाथ'नोसै ओमफ्राय आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच